हाय लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ फिन खेबसे आंनि गोसो गोरबोनिफ्राय बरायना लाग्रोनाय थाबाय मोनानिफ्रायनो दिनै आं ब्लगखौ माने स्टार्ट खालामबाय लोगोफोर सानफोराव माने सिथिं सिराजोंनो माने मावफ्ले दांफ्लेयैनो माने मब्लाबा सोलाबलाय लाङा ओंखायनो गोबावसैमोन आरो मोनानि ब्लग भिडिअ लाबोयो ओमफ्राय दिनै माने गुनाब्लाबो माने मोनसे स्राय ब्लग भिडिअ लाबोनोसै होननानै भाबिबाय आरोना लोगोफोर ओमफ्राय दिनै माने बिराद स्पेसियेल ओंख्रि जागोन आरो ओंखायनोथ' नोंथांमोना बेखौनो एसे शेयार खालामनो होननानै फैलायबाय आरो ना मा होनो लोगोफोर धोरोमा लोगोफोर भिडिअखौ बेनिफ्रायनो स्टार्ट खालामहोलांसै बारसिनथार बोराय बारसिनथार गारथारनाङा बारसिनथार सोगाबनाङा सिरि सिरि सोरबा खोनागोन मानसिफ्रा खोनाबा बया होनो लानजाय खब्रैया माबाया लानजायलायनो आथिं थोब्रैया खोनागोन बारिसिंनि आथिं थोंब्रैया दे सेथारखा बोराय बुरै होख्लायनोसै दिनै थावला बेरानो 1.5 केजि जागोन ना जागोन माथो फाननोहाय जानांगौ लकेल दाउफोरखौ मोनजाथारा ओरैनोबा थैफोरा खमायनायनि सायाव खमायगासिनो दं आजिखालि मुलि होनाय मैगं जायै जायै दे खुफ्लेदोहाय बिफा मा मोखां नायखाय नै लोगोफोर जि गोबां जखादो आरोना बेदरा बोराया गोदाना हरबाय माबार हरनि बाथ्रा नालाय लोगोफोर ओमफ्राय भिडिअखौबो एसे बोरैबा नुदो आरोना खोमसिसिनो ओमफ्राय खानायखौबो एसे जायब्रुं जायथुं नुदो मानो होनबाथाय माने खानाय सानायखौ जेबो साफा खालामाखै लोगोफोर ओरै माने ब्लग भिडिअआ स्टार आरोना आंना ओमफ्राय नै लोगोफोर जि मोजां गोदाखाबाय रद'नो लोगोफोर दिनैबा दिनैसो आरोना बोरायजो बुरैजो माने जाख'नो हानाय नङा लोगोफोर ओमफ्राय आङो गथ'फोराबो जायो नालाय लोगोफोर ओमफ्राय नै आलुखौ दरनैसो होदों आरोना मानो होनबाथाय गथ'फोरा आलु होफाबासो आलुखौ जायो नालाय बेदरखौ बारा मोजां मोनाब्लाबो आलुखिनिखौ जाबानो जागोन आरोना ओमफ्राय दायो संहोलांबाय थानोसै लोगोफोर ओरैबायसा गोथाव संगोन आरोना साराया दुंबाय आरोना लोगोफोर ओमफ्राय जिरा गरनै गारना हरबाय आङो जिरा गरनै गारबाथाय माने मोदोमनाया बारासिन जायो ओमफ्राय लोगोसे तेजपातबो हरगोन दिनैबा दिनैसो आरोना लोगोफोर बिराद गोबाव जाबायमोन दाउ लकेल जाथारिया बयलार बेसे बयलार जानो बेसे ना जानो नायाथ' लकेल मोनजाबायानो थाखायो गुरनाय ना ओमफ्राय दायो बेदर जाथारैखाय बेदरखौनो जानोसै होननानै एकदम भाबिबाय आरोना लोगोफोर मा होनदो बेदरखौ बांद्रायगोन आरोना लोगोफोर ओमफ्राय बेदरखौ आं खावसे दोनगोन एसे गोबां जाया गोबां जखादो आरो दाउलाबायमोन नालाय ओमफ्राय गाबोन माने मोनजाखायो नालाय लोगोफोर गाबोनो माने मोनजानाय बारायखा ओंखायनो माने गाबोननो सानसेनि खिनिखौ दोनखाबाय आं बायनाबो जाबाय थानो हाया लोगोफोर दाउ लकेलफोरखौ बिराद दामखा नै खिनिखौ दोननोसै आं लोगोफोरनो दा खावसे एवबाय खावसे दोनबाय आरो बिथिंजाय आरो साराय मोनसेथिं एवफ्रामनानै दोनखाबाय आरो लोगोफोर नङाबा हरफोराव एसे मोनामनायबो मोनोना गरम बोथोराव माने थाब मोनामनो नागिरो बेदरानो जा नायानो जा ओमफ्राय आङो ओंख्रि संनाय फाजियैनो बिथिं साराय मोनसेखै फिदिंना दोनबाय आरोना लोगोफोर गाबोननि थाखाय रेडि खालामनानै आरामसेनो इखौबो मोजां मोननाय बायदि एवखागोन आङो फ्राम बेरलायनाय ओमफ्राय नै बेहाय मोनबायबोहाय नै लोगोफोर ओमफ्राय हाइजें बिलाइखौ एसे गारना हरबाय आङो ओमफ्रायो लोगोफोर आङो इखौ रोसिसो बानायबायहाय लोगोफोर गथ'फोराबो रोसिखौ जानो मोजां मोनो नालाय लोगोफोर नै ओमफ्राय मबाइलावहाय एसे फुरगेवगेव नुदों आरो हरनि सम नालाय लोगोफोर कालारफोरखौ बांद्राय मोजां नुवाखै सानावब्लासो माने मोजां नुयो ओमफ्राय नै लोगोफोर जि मोजां मोनखाबाय आरोना मोदोमफ्रुनो हाइजें बिलाइजों हाइजें बेदरजों जि धुनिया नुखाबाय एसे साखिना नायनोसै र' लोगोफोर जि माने लुगैसो गारदोहाय आइ हाबाब जाय दुम बोरैबा ओंखारदोहाय लोगोफोर खानायखौ ओरैबायसा मोदोमदो आरोना मोदोमफ्रुनो बानलु संख्रि एकदम ज्रोमथार आरोना मस्ति जाखादो
ओंखाम ओंख्रि संहोलां रायलायहोलां होननाय बायदि आरोना लोगोफोर ओमफ्राय आं दासो माने मबाइल एसे नायनायावनो बिराद माने गाज्रि रोखोमै दुखुनांथाव बाथ्रा भाइराल भिडिअ नुदों आरोना लोगोफोर ओमफ्राय दुखुनांथाव बाथ्रायानो जाहैबाय सासे फोरोंगिरियानो गावनि माने सात्रखौहाय आरो 8 बोसोरनि गथ'खौहाय माने जिनाहारि खालामदों होननानै फेसबुक पेजनि गेजेरजों ओमफ्राय लोगोसे इउटुबनि गेजेरजों गोबां मानसियानो भाइराल खालामनायखौ नुनो मोन्दों आरो गोबां मानसियानो भिडिअ होदों ओमफ्राय बेयाव नोंथांमोना माने सोरबाफोर नुबायबो जानो हागौ नुवाखैबो जानो हागौ बे जाथाया जाहैबाय टंलायाव जादों ओरै होननानै मिथिनो मोनदों आरोना लोगोफोर ओमफ्राय सासे बोराय मानसियानो एसेबां बोराय मानसियानो जुदि 8 बोसोरनि गथ'खौ जिनाहारि खालामोब्ला नोंथांमोननि गोसोआव मा सानगोन नोंथांमोननि गोसोआवथ' एसे दुखु मोनगोन ना जाय बिमा जोनोमगिरि बिमा बिफायासो मिथिगौ जोनोमगिरि बिमाफोरासो मिथिगौ आरोना बेफोरबायसा माने निजेनि फिसाखौ बेफोरबायसा माने अबस्थायाव गोलैनाय माबा गोलैयोब्ला बिमाफोरनि गोसोआ बेसे दुखु मोनो नङा होमबा लोगोफोर सासे फोरोंगिरि लायानो एसेबां बोराय बैसोनियानो सासे 8 बोसोरनि गथ'खौ जिनाहारि खालामदो होननानै गोबां मानसियानो माने शेयार खालामगासिनो दं गोबां मानसियानो माने बुंबोगासिनो दं आरो भिडिअनि गेजेरजोंबो नुदों आरोना बुनाय मानाय ओमफ्राय बिदिनो सोरबा माने बुनो होलायि सोरबा बायदिया हमथानाय बेफोरबायसा आरोना ओमफ्राय दायो पुलिसनोबो गथायनायखौ भिडिअखौ नुनो मोन्दों इनिफ्राय माने जाथायनि सायाव आंबो बारा क्लियारलि मिथिया थेवब्लाबो माने आं फंनैसो बाथ्रा बुंनो सानो आरोना बेफोरबायसा माने सासे बोराय मानसिया फोरोंगिरि जानानै गावनि माबाखौ मानो इसेबो लाखिनो हायासै सनमानखौ आरो मानो इसेबां माने बोराय मानसियावनो एसेबांबा इनि माबायाव एसेबांबा लुबैना सुबिना होमबा बे बोराय बैसोआव निजिनि हिनजाव थाखाना फेमिलि थाखाना सासे उन्दै गथ'खौ मा होननानै बेफोरबायसा जिनाहारि खालामनो नाजानांगौ नङा होमब्ला नोंथांमोनाबो भिडिअखौ नुब्लाथाय दुखु मोनगोन आरोना दायो गोबां ससियेल मिडियायाव गोसारगासिनो दङ नोंथांमोना एसे भिडिअखौ नायब्लानो जाबाय हगारथारनाङामोन बे बोराय मास्टारखौ एकदमबारे बिगुरखौ बेल्लाब होजोबनांगौमोन हगारथारनाङामोन पुलिसनि आखायाव गथायनाङामोन एकदम फैग्रोनांगौमोन फासि होनांगौमोन बेफोरबायसा माने पुलिसनि आखायाव गथायनाङामोन बिखौ पाब्लिकआनो होनांगौमोन बुनाया जुदि जाथाया नंमारगौब्ला ना मा होनो लोगोफोर একদম পুরো ভালকে দিবি চলা বল বল এই কুকুর ধরা এই হোপলেস মাস্টার সবাই কামানো হবে পুলিশ কামানো করব নো আসলে নুনে ওলে দিতে উনি বারবার চারশো ছাড় দিয়া সেটা সামনে